जोंहा नै दखाननि मालिका दा बिथांनि दखानाव आरो दिनै खनसे आं फैबावबाय माखासे सामान आङो लांनो नागिरदों मैगंनि थाखाय दा जिथुनाखि मालसिंफोर सफैबायना नै गोबां मालसिंफोर दं आरो गुदामावबो दंनो बेनिफ्राय बेयाव रेटआ बेलेग बेलेग ना मालसिङा एसे दिन्थिनो हागोन नामा नैबे औ जे किसान टाफ्लेक्स औ बेखौथ' खनथामसो बाहायनो हायो टाफ्लेक्सखौ अरिजिनेल ना बियो टाफ्लेक्स अरिजिनेल ओमफ्राय नैबे ग्र' स्मार्ट दै बिराद मोजां आरो औ जय किसान ने बियो आरो ना नैबे जय किसान बिनिफ्राय मा साइजनि मोनगोन बिनि माइक्रन्सफ्रा मा 25 माइक्रन 19 माइक्रन 16 माइक्रन बिदि मोनजोबगोन आरो मोनगोन 20 माइक्रनबो जेखौ नांगौ बेखौ मोनगोन औ 3 फुट 4 फुट दामा बेनिफ्राय बेलेग बेलेग जागोन आरो औ बेयाव माने माइक्रन लानानै जायो बिनि दामा जुदि नोंथांमोना मालसिं नांगौबा बिथांनिफ्राय अर्डार खालामनो हागोन बिथाङा हरगोन आरो बेगर नै अनेक रोखोम मुला दङ गासिबो आंनाव सोंदोंमोन जोगोनार बेगर मोनगोन ना मोना होननानै अर्जुना एकदम अरिजिनेल अर्जुना F1 सफैनानै दङ लेटेस्ट माने बहुत मोजां मोजां बिएनआरनि दङ नै बिएनआर होनबाथ' नोंथांमोना मिथिखायो ओरैबायदि मोजां आरोखि बे कम्पानिया खुनु माने बेजाल नङा आरो नै नुन बानलु दङ ओरैजाय नाय ओमफ्राय बैफोराव नै आच्छा आं खोनादोंमोन दुन्दिया मास मोनसेयावनो 30 डेजआवनो मोननाय जे भेराइटिस बे दुन्दियाखौ नायनो नैबे नामदारि सिड्स दै बियो औ हरसेयावनो बेरो जाहैदों बिनिफ्राय माने मास मोनसेल' मास मोनसेनि गेजेरावनो हारभेस्टिं खालामनानै माने बेखौ खानो हागोन आरो नै बिनिफ्राय अनेक बुस्थु दङ आरो नै बेवहाय लाफाबो दङ ने लाफाबो दङ मोनजोबो आरो बेनिफ्राय गोजौआव नुदों ट्रे दाथ' गोबां मानसिफ्रा माने नार्सारि खालामो जिथुनाखि जोंनिथिंथ' बुंनो थाङोब्ला माने कफिबाबो चिल्लिबाबो जिखुनु जाया मानो नार्सारि खालामो ट्रेखौ एसे बानायनायाव नैबेखौ होयो कक'पेट नांगौबा मोनगोन केक गाहायाव गुदामाव दङ कक'पेट केक आरो आच्छा बे ट्रेखौ देखायनो हागोन ट्रेया मा क्वालिटि दङ नैबे एसे फिसा क्वालिटिया नै नुबाय बोख्लायलाय एसे मोजां क्वालिटि बायदि मोनदां मोजां क्वालिटि बेखौहाय खननै खनथाम बाहायनो हागोन खनथामसो मोजां बाहायब्ला खनथाम बाहायनो हागोन औ खनथामबाबो जेबो जानाय नङा आरो औ बियो बेसेबां हल 98 हलनि ओमफ्राय नैबे देरसिन आरो औ बियो 104 104नि आरो क्वालिटियाथ' एखे दामा एखे बेयो सफैगासिनो दं बहुतखिनि बेनिफ्राय डिपिफ्रा जेसेबां नांगौ मोनगोन आरो बेनिफ्राय माबायालाय अनुपुर्न सफैजोब्बाय अनुपुर्न बाकेटफ्राव आरो अनुपुर्न नाय ओरैबायदि सोगासिनो दं सिजोन ना गोबां व्यक्तिफ्रा माने जोंनिफ्राय गोजानावसो लायनो गोनां जायोमोन गोबां आबादारिफ्रानो दा जोंनियावनो नै बिथाङा लकेलावनो लाबोबाय आरोखि दा जिखुनु नाङा मानो नोंथांमोना बिनिफ्राय लानो हागोन दा नायदो बेनिफ्राय रेटफ्रा बोरै होगोन बहुत गाहायाव खनसेबाव दखाननि लकेसनखौल' बुंदो औ गफुर दा औ सोरबाफोर नांगौबा बिहरनो हागोन गोजाननिबाबो आं हरनो हायो दखाननि नामा मा दखान नामा हलंगि कृषि भान्डार नोंथांमोना बेयाव सोंफैबानो मोनगोन बेनिफ्राय कमप्लेक्सआ जाहैबाय बे बिल्डिं जिथु कमप्लेक्सनि नामा नाबाम कमप्लेक्स औ नाबाम कमप्लेक्सआवनो नोंथांमोना बेखौ नुगोन आरो नै बहुतखिनि दं आरो नोंथांमोना जि मेडिसिन नांगौ बेखौनो मोनगोन आरो ना एकदमबारे ट्रिप्सफोरनि थाखाय नायनै बेफोरो बिराद मोजां दै बायार कम्पानिनि अबेरन बेफोरो लेटेस्ट बहुत मोजां आरो मोजां कम्पानि ओमफ्राय नायबानो जाबाय नै बहुतखिनि दं आङो खोन्थाजोबनो हाला खिन्थु नोंथांमोना मा नांगौ बेखौ अर्डार खालामबानो जाबाय आरो नै फ्रिफनिल दै नैबे फ्रिफनिल
ओमफ्राय प्र बेफोरो नै प्र 47 बेफोरो बिराद फुड बरवारिनि थाखाय बै एम्फौनि थाखाय बिराद मोजां आरो बियो ओमफ्राय बियो ग्रीन बाय'टेक एक्चुअली बियो बाय'नि जायो आरो बाय' प्रडाक्ट जायो बे केमिकेल नङा आरोखि नै एनपिके दङ एनपिके लिकुइड एनपिके दङ अर्गानिक आरोखि बियो अर्गानिक दै बेबायदि बहुत खिनि दं आरोना खनसे दिन्थिबावनो सानदों आंनि नायदो नोंथांमोना गोबां आंनियावहाय मालसिंफोर सोंहरो नोंथांमोना बिथांनिफ्रायनो बे मालसिंखौ बिहरनो हागोन बिथाङा नोंथांमोननो बेखौहाय फाथायहरगोन होननानै बुंदों आरो दा आङो डिसक्रिपसनाव बिथांनि नाम्बारखौ होगोन नोंथांमोना बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन आरोखि बिहरनो हागोन नै बेखिनियानो आरो बैथिंजाय लामाखौबो एसे दिन्थिनो सानदों आङो खिन्थु दखाना सेकेन्ड फ्ल'रावसो दै गोजौआवसो बावैसोनि उनाव गाहायाव थांगोन आरो खिन्थु दासान्दि सेकेन्ड फ्ल'राव दं आरो बेनो सेकेन्ड फ्ल'राव दै बेखिनियानो आरो आच्चा दे होमबा दोननोसै थेंक इउ